एक्स एनडिएफबिफोरनि केस लोगोसे दिनैसिमबो जेलाव थाबाय थानाय एक्स एनडिएफबिफोरनि फोजोबनांगौ रिहेबिलिटेसन जानांगौ ओमफ्राय जेलाव थानायफोरा गजोबनांगौ। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिनथाराव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजोफोर, दिनैबो आङो माखासे पइन्ट्स भिडिअसफोर लानानै फैबावदों। रायजोफोर, नोंथांमोना नैबे अडिअखौहाय हयथ' नुखाबाय जानो हागौ ना, आदा अफ्रि आरो हाग्रामा महिलारिनि सावगारि। आरो नैथियावहाय आङो नैबे BKWACनि मावथिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। थामथियावहाय रायजो राजा नोंथांमोन, आङो एनडिएफबिफोरनि जेलाव थानांनायफोरनि सायावनो आङो सावरायनाय जागोन। जोबनायाव BPFनि CMखौ आङो फंनैसो बाथ्रा बुंनाय जागोन। बे समाव खोनासं अडिअ रेकर्ड आदा अफ्रि दैमारिनि ससे। हाग्रामा महिलारिया जे एनडिएफबिनि जायफ्रा फासि जानाय साब्रै बिसोरोथ' दा सानैया फासि, सानैया लाइफ थैजासिम जेलावनो थानांगौ। बियो जानाय नंलिया होननानै बुंदों आरो लोगोसे फासि होनाय नंलिया, आं बिखिनिखौ बुंदों होननानै हाग्रामा महिलारिया बुंदों। दिनै दा खोनानो मोनबाय जोङो मा फासिनि लोगोसे केसफोरा गासैबो हाइनेस्ट केसआ उइद्र' जाबाय होनना खोनानो मोनदों। बियो बेसेबां सैथो, बिनि सायाव एसे खोन्थाहरलाय। नोंथांमोना खोनाबायना? बेफोरबायदि सयतान आखुनि गोसोनि मानसि थायोब्लानो बर' जाथिया माब्लाबाबो खौसे जाया। माब्लानि समाव BPFनि CMआ एनडिएफबिनि खामानि मावजेनखो, माब्ला मावस्लाबखो नैबे 4 दानावहाय? दासिमबो जोङो नुवाखै 4 दानावहाय एनडिएफबिनि खामानि मावदों होननानैहाय जों माब्लाबाबो फोथायनो हाया रायजो राजा नोंथांमोन। आरो जाय मानसिफ्रा फासि अर्डार जानायनिफ्राय डिसमिस जादों, बिसोरो 2024 मायथाइयावनो बिसोरखौहाय डिसमिस खालामखादों। नंखाय नंदोंब्ला खोनासं दा सोर मा बुंदों। आरो बिथांमोनजों लोगोसे खनखन कलिता आरो लोगोसे रोबजि सारमोननि दैदेननायावहाय मैया चिफ जास्टिसनि बिसारनि गेजेरजों सानै फासि होनो गोनां बिथांमोना मैया जेलनिफ्राय गनायनि मोनसे फाइनाल डिसिसन जाबाय। लोगोसे बिथांमोना खेबसेनो केसआबो डिसमिस जाबाय, जेरै अजय बसुमतारी आरो बेरेमा बिष्णु बिथांमोना मैया उदां जाबाय। दा बिथांमोना समबारावहाय फाइनाल जागोन, समबाराव गबोजोबगोन। आरो बेजों लोगोसे सानै जाबर जिबन जोबथा जेल गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलावहाय थानाय बिथां सन्जु बरदलै आरो निथुल दैमारी बिथांमोना जोबथा जाबर जिबन जेलमोन, नाथाय बिथांमोनखौबो मैयानि बे कर्टआवहाय, मैयानि बेन्चआवहाय जोबथा बिथांमोनखौबो बेलनि थाखाय हगारबाय। दा बिथांमोनहाबो खेबसेनो डिसमिस केसआ जोब्बाय। बेनि थाखायनो आङो बारग' एक्स एनडिएफबि जानानै बा इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि लोगो आफादगिरि जानानै आङो गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिस सारनिसिम कंग्रेसुलेसन जासिदों, धन्यबाद जासिहरदों बेखौ मावफुंनो हानायनि थाखाय। आरो लोगोसे बेखौ नाराथार नाजानाय एके भट्टाचार्य आरो खनखन कलिता आरो रोबजि सारमोननिसिमबो जोंनि मावनो होनायनि सायाव खामानि मावनो होनो हानायनि थाखाय बिथांमोननि नाजानाय साक्सेस जानायनि थाखाय आं सारमोननिसिमबो धन्यबाद हरबाय। जों सिगाङावनो एसे खबर मोनदोंमोन 2024नि जोबथा मासखिनियाव जोङो मोनसे खबर मोनदोंमोन जे अजय बसुमतारी आरो बिष्णु बिथांमोनहा जे फासि जाला, बेखौ जों सिगाङावनो खोनाखादोंमोन। बे मेसेजखौ जोङो गुवाहाटी हाइकर्टनि NNB चौधुरी सारानो जोंनो मेसेज होखादोंमोन। नुबोखादों आरो खोनाबोखादों आरो दाबो जों खोनाबावखादों। अब्ला बेखौ जों मिथिखानानैबो नुखानानैबो रायजो राजाफ्रा मानो जाम्बा जादों? आदा अफ्रि दैमारिमोन बायदिजोंहाय बर' रायजो राजाफ्रा मानो फिदिं जादों, मानो जाम्बा खालामजादों? रायजो राजा नोंथांमोन, 5 बोसोरनिफ्राय लानानै एनडिएफबिफोरनि खामानिखौ मावबोगासिनो दङ, फाइनेन्सियेल सापर्टबो खालामबोगासिनो दङ UPPL सरकारा। थेवबो खामानि मावग्रा सुबुंफोरनि नामा माब्लाबाबो रायखांजाया। दिनै जोङो नुनो मोनदों
सोरनोबा क्रेडिट होनो नागिरदों 4 दानाव माब्ला एनडिएफबि खामानिखौ बिपिएफनि सीएमआ मावखो बेखौसो आं नोंसोरनाव कुइसन सोङो थांनाय नैबे जानुवारि दाननि 27 अक्ट' खालार खालिसो बिपिएफनि सीएमआ बिटिआर एकर्डखौ लानानैहाय जेब्लानाखि बिथाङा फालिदों नैबे समावहाय मोननै मोनथामसो बाथ्रा बुंदों रन्जन दैमारि सारनि आरो जेलाव थानांनाय एनडिएफबिफोरनि नाजागोनसो होनदों खिन्थु मावाखै मिथिबायना नाजागोनसो होनदों आरो फारसेथिं इउपिपिएल सरकारा 2020 मायथाइनि उननिफ्रायनो एकर्ड जानायनि उननिफ्रायनो एनडिएफबिफोरनि खामानिखौ मावबोगासिनो दङ जोबनायाव फैगासिनो दङमोन दा नैबे क्रेडिटखौहाय आदा अफ्रि दैमारिमोन बायदि बिपिएफनि सापर्टार्स बिक्रम दैमारिमोन बायदिया बिपिएफनोहाय क्रेडिट होनो नागिरदों एनडिएफबिनि जेलनिफ्राय रेहाय जानायखौहाय आरो गोबां एनडिएफबि केडारा जेलनिफ्राय गबाय बेफोरनि जेबो नामानो गैया रायजो राजा नोंथांमोन मानसिनि आखल आखुआ बेबायदि जायो नामा जाय मानसिया खामानि मावबाय बेखौसो नेवसिना जाय मानसिया खामानिखौ मावथाराखै बेखौसो क्रेडिट होनो नागिरनाय बेबायदि आखल आखु जानो नाङा एसेबां शयतान गोसो जानो नाङा मानसिनि गोसोआ नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन हयथ' नोंथांमोना खोनाखाबाय नैबे अडिअ रेकर्डनि सायावहाय दा आं बेखौनो बुंनो सानदों जुदि हाग्रामा महिलारिया एनडिएफबिनि सायाव अननाय आरो साननाय दंमोनब्ला थांनाय 2020 मायथाइसिमहालागै बिथाङा 15 बोसोर सरकार सासन खालामदों दा बे 15 बोसोर सरकार सासन खालामनायावनो साफ्रोमबो एनडिएफबि केडारा जेलाव जोबजादों दा बै समावहाय खुगा फंसेबो राव हाग्रामा महिलारिनिफ्राय एनडिएफबि केडारफोरनि सायावहाय बाथ्रा बुंनाय जों खोनायाखै अब्ला दिनैनि समावहाय बे सीएमआ थगाय थसि गादियाव जिरायखांनायनि उनावहाय एनडिएफबिनि खामानि मावगोन नामा निश्चय मावा रायजोबो आरो मावनोबो हाया बियो नायल' नोंसोरो जाय सानै मानसिया फासि जानायनिफ्राय बिसोरो डिसमिस जानानै दा बिसोरो जेलनिफ्राय गदों बिसोरखौहाय अलरेडि इउपिपिएल सरकारा मावबोखानायखा दा बेखायनो दिनै जोङो नुनो मोनदों जे बिसोरो जेलनिफ्राय गबोनाय आरो इउपिपिएल पार्टिया बेखौबो हास्थायगासिनो दंखायो दे हाइनेन्स नन हाइनेन्स केस बिसोरखौबो जेलनिफ्राय रेहाय खालामनो बिसोरो नाजाबोगासिनो दंखायो आरो मावबोगासिनो दंखायो लोगोसे एनडिएफबिनिनो माखासे मावथिफ्रा बिसोरो मावबोगासिनो दंखायोमोन दा फाइनालि फैयै फैयै एन्डिंआवहाय बिपिएफनि सरकार फैनायलाय बिपिएफनि सरकारा बे पेन्डिं जानाय खामानिखौ मावनांगौ बे हाबाफारिखौहाय इउपिपिएलनि सरकारा दायथ' होदों रायजो राजा नोंथांमोन नाथाय बेखौहाय बिपिएफआसो मावदों होननानैहाय क्रेडिट होनो नागिरोब्ला बे माब्लाबो जानाय नङा आरो खोनासंथावनाबो नङा रायजोफोर मिथिबायना माब्ला मावस्लाबखो नैबे 4 दाननि गेजेरावहाय बै सानै फासि जाजानायनि फासि होजानो नागिरनाय जे केस बेखौ माब्ला मावस्लाबखो आं बेखौसो कुइसन सोङो नोंथांमोना खोनाखाबाय दा 2024 मायथाइयावनो फासि जानांगौनिफ्राय बारग'बाय होननानैहाय जोङो मिथिखादों आरो दाबो जों खोनाखादों अब्ला बेखौ मोनथिसेयावबो माब्रै आदा अफ्रि दैमारिमोन बायदिया सासे एनडिएफबि केडार जानानै एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजानो फोसावनानै होखो आं बेखौसो आसरित मोनदों रायजोफोर बेबायदि आखलब्ला जोंनि एनडिएफबि फाउन्डार रन्जन दैमारि सारा जेलनिफ्रायनो गनाय नङा मिथिबाय रायजोफोर नाथाय आसाम सरकारा जुदि बर' हारिखौहाय नासयनो गोसो जादोंब्ला बियो जेलनिफ्रायबो गनो हागौ बेबो मोनसे पइन्ट दानिया नैथियाव जोङो बिकेडब्लिउएसिनि मिहिनीश्वर बसुमतारी सारनि सायाव फंनैसो सावरायनोसै दिनै मिहिनीश्वर बसुमतारी सारा बिजेपि आरो बिपिएफजों बायजाबाय मिथिबाय बायजाबाय दा बिटिआरनि बाहेरायाव थानाय बिकेडब्लिउएसिआ बिटिआर बायदि जानो थांगासिनो दङ बेयो 100% जागोन होननानै आं सानदों रायजोफोर नायलांदो समा दिन्थिगोन नोंथांमोनखौहाय बे समाव जों सावरायगोन बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारि नोंथांमोना नुदोंना बेयावहाय भिडिअआवहाय
लकसभा इलेक्शनखौ नोजोर बोनानै दखना गोमो गानग्राफोरखौहाय फुस्लायबायगासिनो दङ। थांनाय काउन्सिल इलेक्शनावहाय एसटि फाननानै लङि गानग्रा दखना गोमो गानग्रा आरो बांखानामोनखौहाय गासैखौबो बियो फुस्लायनानैहाय भट लाबाय, गादियाव जिरायबाय। आरोबाव बे समावहाय बियो मा बे लङि गानग्राफोरखौ बियो बे समावहाय फुस्लायनो हाला। मानो फुस्लायनो हाला? एसआरआ अलरेडि माइनरिटिसफोरनि न'आवहाय नटिस थांजोब्बाय। दा बेखौहाय बियो फुस्लायनो हाला। नाथाय बे समाव बियो दखना गोमो गानग्राफोरखौहाय फुस्लायगासिनो दङ। मा फुस्लायदों? मोसाखावरि मोसाहोनो थाखाय आसाम गभर्नमेन्टजों रायज्लायनो फुस्लायगासिनो दङ। आरो बिसोरनोहाय एसे एनै बिबान होनानै एसे एनै फैसा होनानैहाय बिसोरखौ फुस्लायगासिनो दङ। हयथ' बिसोरनो बिपिएफनि सिएमखौ देरहाहोफिननोबो हागौ रायजोफोर। मानोना जोंनि बर'खौहाय सान्थिखौ रावबो हास्थाया। ना सावथाल लानो हास्थायो, ना दारि गोलावानो हास्थायो, ना दखना गोमो गानग्रायानो हास्थायो। रावबो हास्थाया। बेनिखायनो जोंनि बर'नि मोजां लिडारखौहाय जेब्लायबो नासयनो बैसोर बायदि मानसिया सानबाय थायो। बेखौ जों बर' हारिया नोजोर बोनांगोन। दा बिनि बेलायाव आं बेखौबो बुंगोन, जोंनि मोजां सानग्रा लिडार्सफ्राबो बेबायदिनो हाग्रामा महिलारि बायदिनो खामानि मावनांगोन। अब्लासो जों हाग्रामा महिलारिनिफ्राय आरोबाव बारग'फिननो हागोन होननानै आं सानो रायजोफोर। फैबाय थानाय विधानसभा इलेक्शन बेयावहाय एमएलए सायख'नायावहाय जोङो इउपिपिएल सरकारखौहायनो मोजाङै भट होयोब्लानो बर' हारिया रैखा मोनफिनगोन। आं बेखौ नाहरदों रायजोफोर। दा नोंथांमोनासो मा बुजिदों बेखौ आं मिथिया। जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरना बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों। जै बर' हारिनि।